लोगोफोर आङो दिनै बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिगोन एबा बुंथिगोन दि दिनै जोङो अखा नायोब्लानो ससियेल मिडियायावहाय इउटुब फेसबुक बेफोराव जोङो गोबां दावराव दावसिल' जोङो नुनो मोनगासिनो दङ। बिनि गेजेराव आङो माखासे फारागथिखौ नायनानै आङो दिनै सासे मानसिखौ डाइरेक्टलि आङो बुंगोन आरो रायगोनबो। डाइरेक्टलि बिथाङा बे आंनि भिडिअखौ नुहैनानै गाज्रि मोननो बा रागा जोङो बियो बिथांनि खोथा, खिन्थु आङो डाइरेक्टलि आङो बुंगोन। दिनै सानै सुबुङा दिनै बेबायदिनो इउटुब आरो ससियेल मिडिया फेसबुकआवहाय दिनै दावराव खालामगासिनो गावसोरनि मोजां मोननायनि पार्सनेल मेटारखौ लानानै दिनै पाब्लिक खालामनानै बिथांमोना दिनै गोबां दावराव दावसि खालामदों। दा बे बाथ्राया जोंनि बर' हारियाव आरो मोनसे बर' हारिनि सावथुन मुलुगावबो गोबां बेबायदिनो लाजिथावना जानानै दङ। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गेदेरब्लाबो बिथांमोननि बैसोखौ दा बिथांमोननि आखल आखुखौ नायनानैहाय जोङो खोनानो मोन्दों बा नुनो मोन्दों जोंनि सासे फावखुंगुर कमेडियान फैला जे बिथाङा दि बुंथिदों बिथांमोननि केरेक्टारखौ नायोब्ला दासो बिथांमोनखौ 10-12 बोसोरनि होननानै बुंजायो। सासे गथ'जों रुजुदों दिनै नोंसोरनि बेबायदि आखल आखुखौ नुनानै। दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायाव अपेनलि फैनानै सासेया सासेखौ दाय होदों, सासेया सासेखौ दाय होदों। बेनि गेजेरावहाय आङो नुदों दाया नोंसोर सानैनियावबो समान, थेवब्लाबो आङो सासे मानसिखौ आङो डाइरेक्टलि बुंगोन। मोनसे दायखौ जोङो फारसेथिंनिफ्राय सानना नायोब्ला जोङो सिख्लानियाव बांसिन दायखौ जोङो नुनो मोनो। दा मानो होनना बुङोब्ला सासे सेंग्राजों मोजां मोनज्लायनानै सासे सेंग्राखौ गारनानै सासे हिनजाव गोनांखाजों मोजां मोनज्लायनांगौनि मा गोनांथि दङमोन? सासे सेंग्राजों सासे हिनजाव गोनां गथ' गथाय गोनां न'खर गोनांखा हौवाजों बेसेबां फारागथि दङ? बेखौ बुजिनो हादोंना हायाखै? बेखौ सानदोंना सानाखैमोन? दिनै हिनजाव गैयि सेंग्राखौ लायोब्ला आंनि फिउचारा माबायदि जागोन? नों इसेबो साननो हायाखिसै बे बाथ्राखौहाय। थोंजों नोङो माखौ सानदों माखौ सिनायदों होनना बुङोब्ला नोङो लावदुमनियावहाय गोबां रां रुफा दङखाय, थाखा फैसा दङखाय नों बेखौल'सो सिनायनानै नों दिनै लावदुमखौ गावनि बोजबनानै लाबाय। बेहादि न'खर दंखायो, गथ' गथाय दंखायो, बेबायदि हौवाखौ बबे मेगनजों नायनानैहाय नोङो लाखो? जोबोद लाजिथावना नङासै? नोंखौ दिनै बेनो खालामदों। जाय पेपाराव महात्मा गान्धी थायोना, दिनै बेनो नोंखौ फाग्लि खालामदों। थाखा फैसाखौल' सिनायनो रोंनानै सोर सेंग्रामोन सोर हिनजाव गोनांमोन बेखौ नों सिनायनो हायाखिसै। आरोबाव हिनजाव गोनांखा मानसिजों संसार जायोब्ला, हिनजाव गोनांखा मानसिखौ लायोब्ला नोंनि फिउचारा माबायदि बदनाम फैगोन बेखौबो नों साननो हायाखिसै। दिनै बेफोरखौहाय थाखा फैसायानो नोंखौ फाग्लि खालामबाय। थाखा फैसानि सायावल' नों गोजोमनानै नों जेबो गावनि उन सिगां नों जेबो साननो रोङाखिसै गेमस्रि। नोङो लाजिनांगौमोन, नों एसेब्लाबो साननांगौमोन, नों लाजिनो रोंनांगौसैमोन। सासे गथ' गथाय न'खर गोनांखा हौवाखौ नों बिसिनि हिनजाव आरो गथ'फोरनिफ्राय बोखानानै गावजों लाबोफानोहाय नों लाजिनांगौमोन, नों एसेब्लाबो नों साननांगौमोन। दा बिनि न'खरनि हिनजाव आरो बिनि गथ' गथायफ्रा फिसाफ्रा बेसेबां दुखु दं जानांगौ। आरोबाव बिनि गेजेराव मा नोङो लावदुमखौ लाफानानै ससियेल मिडिया गावनि इउटुब गोदान भिडिअआवहाय भिडिअ बानाय भिडिअ एगारनानै नों गोबां भिडिअ बानायना होयो। दिनै नोंसोरनि बेबायदि लाइन मारिनायखौ नुयोब्ला बै लावदुमनि हिनजाव आरो बिनि गथ'फ्रा बिसिनि गोसोआव माबायदि सानगोन? बिसिनि गोसोआवबोथ' गोबां दुखु दङ। नाथाय बिसिनि गोसोनि दुखुखौलाय नोंथाय बयथो नुबावनाय, बयथो बुजिबावनाय? थोंजों गावनि इन्जयमेन्टखौल'सो नोङो नायो। नोंनि न'खरनि बिमा बिफा बा बिनि न'खरनि सोरबाया जेखि बुङा मानो बेखौथ' नों जेबो नांजाया। देहायावनो हामा नोङो। नोंखौ जाया जेरैखि बुङा मानो बुंबाय थाथों, आं जेबो नांजाया। थोंजों नोंनि साननाया बेल'। खिन्थु नोङो लाजिनांगौमोन दिनै बर' हारिनि गेजेराव सासे बर'नि एक्ट्रिस जालायनानै गावखौ इसेबां मान हानि खालामनानै लानोहाय नों लाजिनांगौमोन। लावदुमनो नोङो लाइ होआमोनब्ला बेबो लाफाखानो मोननाय नङामोन। नोङो लाइ होबाय नालाय थाखा फैसा मोनजानानै लावदुमनिफ्राय बेलाय लाफाखौ खाखागोन। दा लावदुमनियाव जोङो जेबो दायखौ नुनो हाया। खिन्थु जेम्स आरो नोंनि सायावहाय दाया गोरोन्थिया सानैनिखौबो जोङो समान होननानै बुंनो हायो। आरोबाव बिनियावहाय देरसिन बयनिख्रुइबो गोरोन्थिखौ जोङो नों गेमस्रिनियाव नुनो मोन्दों।
नों सासे सिख्ला जानानैहाय सासे सेंग्राखौ नागारनानै सासे हिन्जाव गोनांखा हौवाखौ मोजां मोननानै गावनि खालामना लानाया नोंनि जोबोद गेदेर गोरोन्थि। बेनो बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि नोंनि सायाव गेमस्रि। नों लाजिनांगौमोन। सासे हिन्जाव गोनांखा न'खर गथ' गथाय गोनांखा हौवाखौ गावनि खालामना लानो नों लाजिनांगौमोन। बेसेबां लाजिथाव लावदुमहा गिबि हिन्जाव दंखायो, बेहा गथ' गथाय दंखायो, आरोबाव सेकेन्ड हिन्जाव दङमोन बियो थैबाय होनना खोनादों। आरोबाव नोंथ' दा 3 नाम्बारावसो आयो। बे संसाराव हौवायानो जोब्बायमोन नामा नोंनि थाखाय? नोंनि थाखाय हौवा गैलामोन। एसेबां लाजिथाव 3 नाम्बार 3rd नाम्बारावसो थाहैनो लाजिसिंनो। गोबां सिख्लाफ्रानो गोबां सेंग्राफोरखौहाय नायनानै मोजां मोनदों, न'खर गथ' गथाय गैयि सेंग्राफोरखौ। खिन्थु नों सेंग्रा मानसि नुनो रोङाखिसै। बे नोंनि मेगनखौ खाना खालामनानै लाखिदों बे राङानो। बे रांनि लैथोआव गोजावनानै नोङो दिनै गोबां बर' सेंग्राफोरनिखौहाय नों नुनो हायाखिसै। नोंनि मेगना रांजों खाथेनानै दोनजाबाय। नों सासे खानि जादों। बिनि थाखाय नोङो बर' सेंग्राफोरखौहाय नोङो नुनो हायाखै। जेम्स आरो लावदुमनि सायाव बेसेबां फारागथि दङ नों बेखौबो सानना नायनो हायाखै। थाखा फैसानि सायावल' नोङो गोजोमनानै थानानैहाय थाखा फैसाजोंल' लोहाबनानै गुबुना जायखि जेखि बुङा मानो आं जेबो नांजाया होननायनि थोंजों नों बेबायदिजोंल' नों दा सोलिगासिनो दङ। दा दिनै नोंसोरनि पार्सनेल मेटारखौ दिनै पाब्लिक खालामनानै ससियेल मिडियायाव मिथियाबोमोन रावबो। मिनिथावनासो जाबाय। नोंसिनि पार्सनेल बाथ्रा बेजों एथ' सनाव बेबायदि मोजां मोनज्लायदोंमोन, ओरै बेरायलायदोंमोन, ओरै थांलायदोंमोन होननायखौलाय सोर मिथियोमोन? रावबो मिथियामोन। नोंसोरनो पाब्लिक खालामना लाबाय। नोंसोरनो ससियेल मिडियायाव गाव गावनि महाभारतखौहाय बुफ्रुनानै होबाय पाब्लिकनो। नि हिन्जावादि बेसेबां दुखु दङ जानांगौ। नोंसोरनि बेबायदि गुवाहाटियाव फ्लेट लालायनानै थानानै ओरै दिनै माबा संनायनि माबा जानायनि बहाबा बेरायहैनायनि भिडिअ लाबो इउटुबाव एगारना होनायखौ नुयोब्ला बैसोरनि गथ'फोरनियाव बेसेबां दुखु दं जानो हागौ। बिसोरनि दुखु दाहाखौ नों बुजिस'नो हादों? नों साननो हादों? सानना नाय गेमस्रि। डाइरेक्टलि दायो नोङो लावदुमजों मोजां मोनज्लायदों। उननि समाव लावदुमा आरोबाव नोंखौ लानानै गथ' गथाय खांनानै आरोबाव लावदुमा गुबुन हिन्जावजों नों बायदि सासे सुथिया सिख्लाजोंहाय लाइन मारिबावोब्ला नोंखौ हारसिं गथ' गथाय नोंबो सानसे गथ' गथाय खांनानै लावदुमा नोंखौबो एगारनानै आरो गुबुन सासे सिख्लाजों लाइन मारिबावोब्ला नोंनि गोसोआव माबायदि मोनगोन? अब्लासो नों बुजिहैगोन। दिनै नों खुसि खुसि थादों। दिनै नों इन्जयमेन्ट खालामदों। सोरनिबा दुखु दाहाखौ नों बुजिस'नो हायाखै। नों साननोबो हायाखै। अनलि नों गावनि इन्जयखौल' नों दिनै नागिरगासिनो दङ। जेब्लानाखि नोंनियावबो सम फैगोन ना गथ' गथाय खांनानै लावदुमा आरोबाव गुबुन सोरबा सासे हिन्जावजों बा सोरबा सिख्लाजों लाइन मारिबावोब्ला अब्लासो नोंनि गोसोआवबो सु हाबगोन। दिनैथ' नोंनि गोसोआ गोबां अन्थाइ बायदि गोरा जानानै दङ। जेबो नाङा सोरनिबा बुंनाय सोरनिबा जावनायफ्रा नोंनावहाय जेबो नाङा, देहायावनो नाङा। दा समथ' नों बेबायदि जानानै दङ। नाथाय सानबेसे नों बेबायदि सलिनो? नोंनियावबो सानसे सम फैगोन। नों गावनो बुजिनांगोन। अब्लासो नों गावनि मेगनाव मोदै रुगुंनांगोन। खिन्थु नोंनियाव फैगोन बे समा। नाथाय दा नों बेखौ साननो हाथ'वाखै। गोबां खुसि गोबां हेपि नोंनि लाइफआव दा। अनलि इन्जयखौल' नागिरदों नालाय थाखा फैसानि सायावहाय। सोरनिबा दुखु दाहा सोरनिबा मेगननि मोदैखौ नों दिनै नुनो थाङाखै बा सानस'हरनोबो हायाखै। नों बुजियाखैबो बेफोरखौ। जेब्ला नोंनियाव समा सफैगोन अब्लासो नोंबो बुजिगोन। बै समाव मोदै रुखु रुखु गाबनानै सोरनियावबा निमाहा बिबावोब्ला सोरनियावबा ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बियोब्ला नोंखौ रावबो पाब्लिकआबो निमाहा होलेबो जानो हागौ। सासे सेंग्राजोंहाय मोजां मोनलायनायावहाय नोंहा मा खहा दङमोन? बिनि फिननायखौ हो नों गेमस्रि। सासे सेंग्राजों मोजां मोनज्लायनायाव नोंहा मा खहा दङमोन? मानि थाखाय नों सासे सेंग्राखौ गारनानै हिन्जाव न'खर गथ' गथाय गोनांखा हौवाखौ बोजबना लादों? बेनि फिननायखौ हो नों। मानि थाखाय बर' सेंग्राफोरखौ आन्दायनानै सासे
हिन्जाव सानै गोनांखा हौवाखौ नों बोजबनानै लादों बिनि फिननायखौ हो नों गेमस्रि दिनै डाइरेक्टलि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों आं नोंखौ डाइरेक्टलि रायबाय नों बे आंनि भिडिअखौ नुनानै नोङो मा सानो सान नोङो मा बुङो बुं नोङो मा रिप्लाइ होफिनो हो नोंसोर सानैनि दावराव दावसिखौ नुबाय थानानैहाय दिनै आंबो बे भिडिअखौ डाइरेक्टलि नोंसोर सानैनि गोरोन्थिखौ लानानै आङो बुंबाय बांसिन गोरोन्थिखौ नोंनियाव दाय होनो हायो नोङो सासे हिन्जाव नोङो सासे सिख्ला जानानै सासे हौवाजों गोबाव सम नों गुलि बेफोरबायदि सोमोन्दो थाखानानैबो बेखौ ज्राव जोगारनानै थाखा फैसानि लबावहाय नोङो सासे गथ' गथाय गोनांखा हौवाखौ बोजबना लानाया बेनो बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि गेमस्रि बेनो नोंनि मोनसे बयनिख्रुइबो देरसिन लाजिथावना गोरोन्थि संसारनि मानसिफोरजों नों लाजिनो रोङाखै नों साननो रोङाखै जेबो फिउचार गैया नोंनियाव खालि इन्जयल' जानाय लोंनायनि थाखा फैसा बेरायनायनि बेल' नोंनियावहाय दिनै नोङो थाखा फैसा सोरनिबा दुखु दाहा बेफोर गासैखौबो नोङो समानै सिनायनो रोंनायमोनब्ला नोङो बुजिगौमोन सोरनि गोसोआव दुखु जायोब्ला सोरनि थाखाय बेसेबां मेगनाव मोदै गयो सोरनि गोसोआव सोरनि बिखाया माबायदि खामग्लिलाङो बेफोरखौ नोङो बुजिनो हागौ दिनै बुंनो हायो जोङो नोंनि न'खरावबो नोंनिनो बिफाया एग्जाम्पल आं होगोन नोंनिनो बिफाया बा नोंनि बिदाखौ दोनथ' नोंनिनो बिफाया बेबायदि बैसोआवहाय आरोबाव नोंनि बिमा आरो नोंसोरखौ नागारनानै गुबुन नोंबायदि सासे सुथिया सिख्लाजों लाइन मारिबावोब्ला बेफोरबायदि थासारिखौ नों नुयोब्ला अब्ला नों मा फिननाय होगोन नोंनि गोसोआव माबायदि साननाय फैगोन एसेब्लाबो नों साननानै नायलाय गेमस्रि नोंनि न'खरावबो नोंनिनो बिमा बिफाया बेबायदि खामानि मावोमोनब्ला नोंनि गोसोआवबो बेसेबां दुखु फैगौमोन बेसेबां उन दाहा जानांगौमोन नोंबो बेफोरखौथ' नों साननो हायाखै दिनै बै लावदुमनि बिसि गिबि आरो बिनि गथ' गथायफ्रा बेसेबां दुखु दाहाजों दङ जानो हागौ बिसोरनि गोसोआव बेसेबांबा गाबखांनाय मेगनाव मोदै बोहैयो बेफोरखौथ' नों नुवाखै जानांगौ आंबो नुवाखै बिसोरनि मेगनाव मोदै गदोंना गवाखै थेवब्लाबो सानहरना नायोब्लानो मोनदां हाखायो बेफोरखौहाय नुनांगौनि गोनांथि गैया साननानै नायहरोब्लानो मिथिनो हायो नुहुरो नोंथांमोननि बे दावराव दावसिखौ नायनो बानानैनो दिनै BCAआबो बड' साइन आर्टिस्ट एस'सिएसनाबो मोनसे डिसिसन लानांगौ गोनां जाबाय दा बे डिसिसना फैगौ सेप्तेम्बर दाननि 7 खालाराव जागोन बेखौहाय गुरु पबित्रआ मोनसे चेनेलनि गेजेरजोंहाय बुंफोरना होबाय दा जेब्ला बे सेप्तेम्बरनि 7 खालारा फैगोन बेयावहाय नोंसोर सानैखौ लानानै मोनसे गोख्रों सावरायनाय जागोन दा बेयाव सावरायनानै मा डिसिसन लानाय जायो जोङो फैगौ उननि समावसो जोङो मिथिनो मोनसिगोन जाहाथे नोंसोरनि बेबायदि दावराव दावसि आरो नोंसोरबायदि जानानै जोंनि देरफुनाय लाइमोन उन्दै गथ'फोरा आरोबाव गाज्रि जाया नोंसोरनि आखलखौ लाया नोंसोरबायदि जाया बेखौ लानानैनो दिनै BCAआ बे डिसिसनखौ लानाय जादों दा जोङो बै फैगोन समखौ जों नेनानै थानोसै अब्ला जोङो आरोबाव बांसिनै जोङो मिथिनो मोनबावगोन स' लोगोफोर नोंथांमोना बे आंनि भिडिअनि सायाव मोजां मोनदोंब्ला अननानै कमेन्ट खालाम आरो लाइक खालाम आरोबाव आंनि चेनेलाव फैदोंब्ला गोदानै अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होलांनो दाबाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों